हेलौ नमस्ते ओइ नमस्ते नमस्ते बहा दं हाब फन सन हरथाराखै माथो बर्थमान नङा ओइ बे इलेक्सननि थाखाय एसे बिजि जाबाय थादोंमोन थारमाने दे आं ओमफ्राय न'आव दं ए न'आवनो दं न'आव दं मा खालामदों ओइ कम्पिउटार बुबाय थादों आं दे बुंलाय नोंथ' इलेक्सननि बारहावाखौ इलेक्सननि बारहावाखौथ' मिथियाखै नोङो गैया बारा मोजां मिथिथ'वाखै थारमाने मास मोनसे ना देर मासनि सिगां हाग्रामाया दिल्लीयाव थांदों जाहैबाय आरो आदसा बेनिफ्रायबो RSSनि माने बे टप लिडारफोरखौ लोगो हमहैदों जाहैबाय ओमफ्राय लोगो हमहैनानै हाग्रामाया आंखौ बासायदो आदसा माने उफायहीन बायदि बुंहैदोंनो आरोखि दिल्लीयाव दहायसो खोनाबोदोंलाय आं बे खोथाखौ आदसा मानसिफ्रा बिराद रायलायदों आरो अखालिबो थांदोंलै बियो खननैसो नागपुरावबो थांदोंदां औ फटक दंलायलायोमोन आंनाव औ बिनिफ्राय बे RSSनि लिडारफ्रा बुंना हरबायनो आरोखि औ दा नोंसोरजोंथ' जेनेबा BJP BPF UPPL थारमाने कर्डिनेसन बे माबायाव एसेम्ब्लियाव माने बिधायिनि दलाव औ माने माबा एलायन्सआनो दंखाया गैया होमबा औ दंखायो ज'नो खामानि मावगासिनो दंखायो थिग गतिके केन्डिडेटखौ नोंसोरबो होनांगोन बिदि बुंहरबायनो आरोखि आदसा केन्डिडेटखौ नोंसोरबो होदो दा नोंसोरबो गेलेना बेबायदि दिल्लीनिफ्राय मोनसे इन्सट्राक्सन हरबाय आरो RSSआ आदसा खोनानाय बायदिब्ला दै औ ओमफ्रायथ' दा बे सरन रबिराम नार्जारि बेनिफ्राय रबिराम नार्जारि ओमफ्राय सासेया मा नाममोनलायब्रा साथाममोनलै बिसोरो दुर्गादास बर' नैबे कालाइगावनि MLA आ औ ओमफ्राय दा नैबे कालाइगावनि MLA खौ दांना होबाय आरो केन्डिडेटआव आदसा औ ओमफ्राय MP आव बेनोथ' गेलेगोन ना औ MP नि केन्डिडेटखौ बेखौ होबाय आरोखि आदसा बेनिफ्राय मस्लाबो गोगोम मोनबोदों बायदि आरो माबानिफ्राय दिल्लीनिफ्राय ओमफ्राय दा हाग्रामाया जाहैबाय आरोखि आदसा आता में घाटा हो गया तो क्या हो गया अभी हम मैदान में फायदा करेगा होननानै औ दुर्गादास बर'खौ दांना होबाय फसंबाय केन्डिडेट केन्डिडेट ओमफ्राय दा केन्डिडेट होनानै दा AIUD बाथ' होआसै केन्डिडेट औ ओमफ्राय बे मुजिबुर रहमान बे दलगावनि AIUD नि MLA आ नंगौ थाखा फैसानि लेनदेन जाबायनो आरोखि बिसोरजों सिंजों सिं औ सिंजों सिं आदसा थाखा फैसानि लेनदेन जानानै दा मुस्लिमनि भटखौ बोनांगौ आरो BPF आ आइया डेन्जारलै माथो बुस्थुआ डेन्जार दा मुस्लिमनि भटखौ दा मोनगोन BPF आबो बोनांगौ जाहैबाय बिसोरो औ मुस्लिमनि भटखौ दानफायनांगौ आरोखि मानसिफ्रा बिदिना रायलायदों आरो दहाय साहा लोंदोंमोन आं आदसा सस्त्रपारायाव मुस्लिमनि भटखौ बोयोब्ला मा जागोन ओमफ्राय मुस्लिमनि भट थारमाने AIUD गैयाना AIUD आव बुयोबाथ' जेनखायोमोन माबाया कंग्रेसआ ओमफ्राय दा नांगोला मुस्लिमनि भटखौ बोसिगोन आरोखि हानायखिनि मुस्लिमनि भटखौ बोनानै कंग्रेसआ माने बेयाव जेनसिगोन आरो बेबायदि नङाबा बिसोर कंग्रेसआव बुलाबायगोन ना मुस्लिमफ्रा दा नैबे पुलिसखौ दोननो हाबाय हाग्रामाखौ नांगोलखौ बिराद मोजाङाव बाहायबाय खिन्थु एबाराव डेन्जार बाहायबाय आरोखि नांगोला थारमाने माबानि बि टिम BJP नि बि टिम आरोखि आदसा बेबायदिसो बिराद मोजां देग्लायनि माने इलेक्सन आरोखि नंगौ बुजिजोबखाबाय आरो ने बुजिजोब्बाय मानसिफ्राथ' बुजिया सिंनि खोथाखौ बुजिजोबखाबाय आरो सिंनि खोथाखौ बुजिजोबखाबाय ओमफ्राय दा बेयावनो नांगोलनि मानसिफ्रा मोजां मिथिला ओमफ्राय मानसिफ्राथ' बुजिला ओमफ्राय बिथिंथ' थफ्लाखौथ' गोगोम मोनखाबायनो दिल्लीनिफ्राय डाबल थारमाने थफ्लाखौ जों एसे खबर लानो रोङाना रोङा माने मा फाथा मोनो मालाय बे हाग्रामाया दिल्लीनिफ्राय बेहाथ' ओरैनो माबायाव घाटा जानानै दंखायो हाथायाव नंगौ दा मैदायाव लाब मोनबाय आरो बियो नंगौ बरिया दे दा बिनिफ्राय दा मा सिस्टेमाव थांबावनांगौ दालाय संसारालाय संसाराव जोंनाथ' बे जेनेबा दाथ' हमनानै ला BJP आ देरहाखागोन नालाय
बिजेपिया देरहागोन थारमाने बे बोसिगोन नालाय आमखाया बोसिगोन बे फर्मुलाखौ बाहायखाजोब्बाय एकदम मुस्लिमनि गेजेराव हाबनानै नोगोद बोनायनि बेब'स्था लासिगोन नालाय बियो नोगोद बोनाय माने बे मुजिर बर' हमन दंलै माबा दलगावनि एमएलए बेथ' एलायन्सआव दं होननानै हाग्रामायाबो खोन्थाहरदोंथ' मबाइलाव नुदों आङो माबायावहाय जेनेबा जयेन्टलि हेफाजाब खालामगोन होनना बुंदों बे निउसाव बै एमएलए दंदांलै एआइइउडिएफनि सासे बिथिंनो दलगावनि माबाया मुजिर बर' हमना आं अपेनलि हानायखिनि हेल्प खालामनानै जोंनि साइडनि भटखौ बोना होगोन लायलायनाय निउस नुदोंथ' आङो थारमाने बिपिएफजों थारमाने कंग्रेसनि भटखौ दानस्लायनायनि जानो हाबाय बिसोरो नंगौ बेनो बुजिया दा हाग्रामाजों बे मुजिबरजों लोगो जाबाय আমারতো এনে এসেম্বলিটো তারমানে একেলগে বিদায়নি দলত মানে একেলগে আছে আপুনি অলপ লগ जाहैबायदां हब'आव जाहैबाय नैबेबायदि केसा माथो बिराद माइरं मोनजासिगोन बिसोरो माइरंनि बिबौ माइरंनि बिबौआवसो बिबौनि गोजौआवबावसो बिबौनि गोजौआव होमबाथ' बिराद मोजांलै एबारनि प्रग्रामा बिराद डेन्जार एबारनि माबाया सयथिबो दा मानसिफ्राथ' बुजिला दा गोदाव सोराव बे जोंनि बर' जाम्बा जाम्बि माबा बे ख्रिस्टानबा होनो मोना माबा होबा जाला जागोन माबा जालाबायगोन ना गोदाव सोराव कनफिउस जालाबायना बिदिनो उल्थां फाल्थां जागासिनो दं आरो बिथोरनि खोथाखौथ' बुजिया नालाय बिथोरनि खोथाखौथ' बुजिला ओजों आरो बिमायंनि लेनदेनाव सोलिखोमानानै दं बिमायंनि लेनदेनावसो सोलिखोमानानै दं ओरै देनजारलै सयथिबो आयो बेबायदि आं माबा मोनसे दं सानखादों दङब्रा सिङाव माबा मोनसे दं सानखादों आङो नङाबा खोथाया बोरै ओंखारखो आंबो खोनाबोदोंसो दहाय रायलायखादों ने रायलायदों बुहुद मानसिफ्रा माने माबाय होमबा देन्जार लाब हाग्रामाया एबाराव हाब माथो बुरजाथार मोनबोदों खोमालै खावसेखौथ' गावनो लाखागोन खोमा इयो बेखौथ' बुजिला दा वार्कारफोरनो होदों बिसोरबो राननाया होमबा मोनजायाखैलै बेस्रा होमबा मोनजायाखै बिबो राननानै होदोंब्ला वार्कारफोरनोबो होदों एसे होनांगोन ना गिदिंनायाव थाव सोनायालाय थाव सोनाय मानायनि बे माखासेखौ लाखिबाय ओंखाम जानाय मानाय बेबायदि आरोखि खिन्थु नङाबा सिङाव गथै लिंक दंजोबो बिजेपिजों हाग्रामायाबो थाखागोन थारमाने बिसोर बे एसेम्बलियाव बे एखेलगेखा आरएसएसखौ लोगो हमबाय थानायनि फट'गान मेरला दं सिगांनिया थांनानै लोगो दंजोबो दा मानसिफ्रा बुजियाना जोंनि जनसाधारनफ्राथ' बेखौ बुजिला जोंनाथ' ओरै इसुनि खोथा थाहैबाय जोंथ' बिजेपिखौनो सापर्ट खालामनांगोन एकदम सिङाव बिदि जाखोमानानैसो दं खिन्थु सिङाव बिदि जाखोमानानै दं दा बिनि थाखायनोथ' बे चन्दन ब्रह्म साराबो बहुद सिन्था खालामनानै फैबाय खोलाथिंनि बर'फ्रा मिथियाखै ने बे बिसयखौ मिथियो बर'फ्राबो मिथिजोबो बर'फ्रा बै मुस्लिमनि भट दाननो थाखायसो हाग्रामाया माबाखादों खिन्थु नों नाय मुस्लिम एरियाल' हाबो हाग्रामाया होमबाथ' बर'फोरनो हाबाखैथ' फुरा भिटामिना बेयावनो दङ होमबा थिग दं नों नायनो बबे बर' गामियाव हाबदों बे फैसा एसे एनै हरनानै बे बिपिएफनि मानसिफोरखौ गावसिनाबोथ' बेसा थानांगोन नालाय नंमारगौ बिनि थाखायनो बे गावसिनि एरियायाव माने फैसा होनानै बे वार्कारफोरखौ थिनहरबाय थारमाने बै बर' बाजारनि खोलाहा मुस्लिमफोर दंना बिथिंनि मानसिफ्राबो बिपिएफआवसो होगोननो मुस्लिमफ्रा दहायहाय सासे मानसि आंनो खिन्थाहरदों बे मुजिबुरनि लाइनफ्रा बियो मुस्लिमफ्राबो बिपिएफआवसो होजोबगोनलै जोंनिथिंनि होनना बुंहरदों आं सानबाय मा जाखोब्रा खोथायालाय होमबा नों बुंनाया बे एकदम बिमायंनि लेनदेन सोलिदों फुरा कारेक्टखा बे बुस्थुआ कारेक्ट बे बुस्थुआ जोंसो लरग' थरग' जेबो फाथा मोनालै मोना बिराद इन्टारेस्टिं थारमाने बे बुस्थुखौ थारमाने हाग्रामाया गावबो बासिनांगोन आरो बिथिंथ' ओरै आथायाव लस जाबाय ओमफ्राय बिथिं ओरै मैदायाव लाब दिखांथारनांगोन नंगौ नैबे खायदाखौ बाहायबाय हाग्रामाया
हाब डेन्जारलै बे साथाम MLA आ दायो बे फ्ल'र क'अर्डिनेसन बे एसेम्ब्लियाव बिसोरो माने एलायन्सआवनो दंखायो थारमाने बे खोथाखौ मोजां बुजायना हरबाय आरो बे माबाया दिल्लीनिफ्राय हाग्रामाखौ नंगौ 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 नोंसोरबो होदो बेबायदि आरो ओमफ्राय लांबानो जाबाय एसे बेबायदि आरो फैसाथ' मेरलाना बिसिनाव दायो फैसा मेरला दा बेखौथ' बुजिला मानसिफ्रा दा दहाय खोनादोंसो आंबो सासे मोजां माने बुंबाय थादों आरो बे साहा दखानाव आदसा आदसा माने खोथाया बिदिसो जाबाय आरो आंबो बर'ना हारसामोन बेलाय बर'आनो आसरित मोनदों आङो दानि बेथिंहाय मुस्लिमफ्राबो गासिबो फिबौसो होजोबगोननो ना बुंहरबायना होमबानो आसरित मोनबायलै आङो दानि थारमाने मुस्लिमा नांगोल होनाय माने कंग्रेसआ जेननाय थारमाने बिथिं भटखौ बिराद बोसिगोन बियो मुस्लिम गामियावल' हाबखादों खोमालै बियो मुस्लिम गामियावल' हाबदों ओमफ्राय बे एसे बे माबा एसे बारा लेखा रोङिफ्रा हाबलाबायदों आरो बे बर' गामिफ्राव बे टिप सहि होग्राफ्रा बे टिप सहि होग्राखौ बर' गामियाव हगार हरदों हाग्रामाया ओमफ्राय बे गोरोंफोरखौ हगार हराखै नंगौ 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 हाब डेन्जारलै डेन्जारलै नोंथ' दासो मिथिदों आंथ' मिथिखायाखैनो एकदम नै आं बिराद बेस्थ' थाबाय थायोना बर्थमान आंबो दहायसो मिथिदों बेखौ ओरै गिदिंलाबायदोंमोन आङो बाइकजों ओरैनो बे एमपि इलेक्सनाव माब्रा सोर देरहाया ओरैनो गिदिंलाबायनायाव बेखौसो जि मोजां खोनासंबाय आं दानि आसुरि मोनदोंलै आंबो साहाखौनो खाबथाम लोंबाय आङो मुस्लिमफ्रा BPF आव होनायनि खोथा बिसोरथ' सैथारामोन BPF खौ मा हिसाबै थामथिम जाखो सानबाय थादों आं दानि थारमाने थांनाय बाराव बे दलगावनिफ्राय 80,000 भटआ साबिथालायाव थांदों बै 80,000 भटखौ दलगावनि बे 80,000 भटखौ ओरै डाइभार्ट खालामसिगोन मुजिबुरा आदसा थारमाने बेयाव बेनावबो मोनसे माबा गोलैहैसिगोन आरो साबिथालायावसो थांलायबावखादों थांनाय बाराव साबिथालायाव थांजोबदोंमोन थारमाने देग्लायथ' साबिथाला गैला नालाय होआखै नामसै केन्डिडेटआ बेबायदि आरो केन्डिडेट होआखै थारमाने बेयाव बे मुजिबुरा बेयाव लाब बेहाबो लाब हाग्रामायाबो लाब माने सानैबो नंगौ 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 लसावथ' बहा बेरायनो बिराद गोरोंना बिसोरो बिराद डेन्जार नों जाम्बा जाम्बिफ्राथ' माथो बुजिनो थिग दंलै थिग दं ओमफ्राय जाखांबाय जाखांबाय मा ओंख्रि जाखो जानायफ्राथ' बिदिनो ना बाथोनमोन ओमफ्राय दावदै फ्राय एवनाय आदसा बिदिनो एसे एनै लाब्रा लुब्राफोर दंदेरो ओमफ्राय गाबोन फैदो माबायाव बबाव दावदै जाना साहा लोंसै सानैजों ना बेयावथ' इलेक्सनावथ' गाबोन फुङाव थांनांगोन नामा भटआव फुङाव फै आंबो फुङाव हैगोन दे जोंना माबायाव थान्दालै फुङाव जोंनाथ' बिबाराव होखानांगोन नालाय एकदम थान्दा फुङावबाथाय बिराद मोजां दे जागोन गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्राबास महिन्द्र स्कर्पिय महिन्द्र थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पान्च वागनार एल्ट' केटेन सेलेरिय इग्निक एल्ट' केटेन एक्सेलाइ महिन्द्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।